बिथाङा माने लिडारशिप लुबैयामोन सानफ्रोमबो बिथाङा मा खालामोमोन मिटिंबाथाय थानो हायामोन क'क्राझारनि जानानै बिथाङा जास्ट माने जेनेरेल मेम्बार जानानै फैयोमोन बिथाङा खिन्थु बिथांनि लिडारशिप लानायखौ आङो आंनि दिनावसो आं लाहोनो हादोंमोन आरो बिथांनि थाखायनो जों माने बे बड'लेण्ड मुभमेन्टआ जादोंमोन आरो दिनै बड'लेण्ड मुभमेन्टनि सिमाङा दिनै प्राय जाफुंबाय आरो सम्पुर्ण नङाब्लाबो प्राय जाफुंबाय आरो जों अट'नमास मोनदोंब्लाबो बिथांनि थाखायनो आरो बिथाङा जोंखौ बारे बारे बुंदोंमोन आंखौ दिल्लीयावहाय अनेक बार बुंबाय ओंखाम जानाय समाव बुंदोंमोन खगेन मोनसे बाथ्रा जाबाय आंथ' बारा दिन थांनानै थानाय नंला नोंसोर हेरि खालामदो नोंसोरनो दैदेननांगोन साख्रिबो लाथ'नाङा नोंसोरो आरो हाबाबो जाथ'नाङा नङाब्ला रायजो राजाया एकदम साफा जागोन आरो रायजो राजाखौ मा खालाम मेंनायनिफ्राय एसे माबा होनो थाखाय रेहाय होनो थाखाय नोंसोरो प्रयजन जायोब्ला हेरि खालाम आन्दलनखौ दोनथ'नानैब्लाबो नोंसोरो इन्टारिम माने माबा खालाम एकर्ड खालाम खमसे खम 10 बोसोर आरो बेनि उनावहाय आरो जागायफिन आन्दलनखौ होननानै बेनि जोंनियावबो बे बिथाङा बुंनाय मथेनो BSc अट'नमास काउन्सिलखौ जों एक्सेप्ट खालामदोंमोन नाथाय एक्सेप्ट खालामबाबो बे स्टेट आन्डार स्टेट माने एसेम्ब्लिनि आबावसोमोन एगावसोमोन खिन्थु जोंहा दा 6 सिटल' गैयामोन बेखायनो जों मा खालामबाय उपेन ब्रह्म बुंनाय बायदिनो बेखौ नागारनानै आरो जों माने बे 6 सिटल सोनो हायो नामा होननानै आबसुजों लोगोसेनो जोंनिया बे टाइगार फर्स एबा BLTआ दावराव माने खालामबाय थानायनिफ्रायनो उनावहाय आबसु आरो BLT लोगो जानानै एकर्ड खालामदोंमोन दिल्लीयावहाय बे जाबाय BTC एकर्ड बेसो थारमाने 6 सिटल हाबदों आरो दिनै बिथांनि थाखायनो बे 6 सिटला जोंनि जानानै दङ आरो दिनै बे 6 सिटल BTCआ 6 सिटलावहाय बे एमेन्डमेन्ट जाखानाय दा एमेन्डमेन्ट जाखानाय हिसाबै जों BTCखौ थारमाने BTCखौ जों बेखौनो बुङो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल होननानै जों बुङो आरो उपेन दाया आंखौ बुंदोंमोन जे हेरि खालाम माबाखौ सनितपुरनि खोथाखौ फैयोब्ला हेरि खालाम गहपुरनि सिमलागुरिखौनो सिमा खालामजों होननानै आरो बिथिंलाय थानाय मिसिं आरो बर'फोरा बिसोर लाथोंसै मिसिं लेन्ड होननानै बे खोथाखौ जोंनि सिगाङाव बारे बारे बुंलांदोंमोन आरो बिथाङा आरो दिल्लीयाव फैब्लाथाय बिथाङा माने सानफ्रोमबो जों नङाबा जाया आरोखि जोंखौ नांथारगौ आरो बेनि उनाव उपेन दाया सानसे बेराम जाबाय थानाय समावनो बिथाङा हाबा जानो फैदोंमोन हाबाया नेहाथारैनो हाबामोन जा बे माबानि रबिराम ब्रह्मनि हाबामोन बिथाङा दिल्लीनिफ्राय हाबा खालामदोंमोन बे हाबा जानो फैनायावहाय आंजों लोगोसे बिथाङा थांफाबाय हाबा जानो थांफानाय लोगो लोगो आंखौ बुंदों खगेन मोनसे खोथा बे आंनि उनावसो दं नों नुदोंना नांबाय आरो मालै होनबा आंथ' नुवाखै जादो नोङो आंबो हायोबा जाबाय जायाबा गैलिया नों आंखौ खिन्थु लोगो मोनलिया मानो बेलाय उननिया लांनो नागिरबाय थादों आंखौ होननानै बुंबाय आरो उननिया सोरलै होनबा बे नांबाय बे आसलसो सिबिनिसो नांबाय आंखौ लाखाना थांसो फैबाय होननानै दे बिदिबालाय नोंनिया नोंसो आं होननानै सानैदों बेयावनो बिदाय लाजालायबाय आरोखि बेनिफ्राय उपेन दाबो गैलिया आरो बे जायगायावहाय थांनायसै आरोखि बेनि सप्तासे ना 1 मासनि उनावनो बिथाङा थारमाने माबा जाबाय आरो एक्सपायार जाबाय बम्बेआवनो जादों जों बे समावहाय एक्सपायार जाखालि जोङो बिनय बसुमतारीनि MLA न'आव जों दङमोन जोङो मेपल'सो बानायबाय थादोंमोन आरो बे माबायाबो ब्रह्म माबायाबो थेख्ला MLA थारमाने जों हायथा MLA बुङो आरो उपेन बिनय खुंगुर बसुमतारी बुंदों मोनसे खामानि मावना मालै होननानै मोनसे खामानि मावनांगोन आं नैया बेनि थाखाय आं माबा लांनो फरेनाव लांनो थाखाय आं माबा बानायनो नागिरदों भिसा बानायनो थांनो नागिरदों दिल्ली होननानै बेनो हर जाबाय हर थबाय थनानै अखानायैनो घटना ओंखारबाय माने दि प्रेसिडेन्ट अफ अल इन्डिया बड' स्टुडेन्टस इउनियन इज डेड होननानै बुंबाय आरो निउसाव 6टानि निउसाव अब्ला जों मा खालामगोन दा बेनिफ्राय थांबाय जों थांनानै माने MLA हस्टेलनिफ्राय थांबाय बिथिं क'क्राझाराव थांब्ला बिथांखौ माने बे दतमायाव सहैबायमोन डेड बडिया आरो बे माने क्रिमेसनसिम थानो मोन्दों आरो बेखिनियानो आरो दा बड'लेण्ड सोदोबा ओरैबायदि जादों माने आबसुनि मिटिङाव माबा लाबाय कमेन्ट लाजोब्बाय उपेन दा ओमफ्राय मा हेरि खालाम सेपारेट स्टेटनि नमेनक्लेचारखौथ' नांथारगौ दा डिक्ट्रिफ्रालाय मा बुंसै
दा मा बुङो दा बिदिबा गंफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय प्रप'जेल लायै फै मुंफोरखौ थिग खालामना फैखा होननानै बुंबाय आरो दा ओइदिनखालि बिदि बुंबाय खिन्थु बुंखांनायनि उनाव सप्तासेनि उनाव आं माने गुवाहाटियाव थांदोंमोन गुवाहाटियाव थांनाय समाव आंखौ लोगो मोनबाय उपेन्दाया लोगो मोनबाय नों फैदा हामदोलै होननानै थुनाय आंथ' सभा दसे होननानै घनश्याम परदेशिखौ लोगो हमबाय बिथाङा इलास्ट्रेटेड उइकलिनि माबामोन जार्नेलिस्टमोन बिथांजों रायज्लायनाय समाव ओइ ब्रह्म डाঙरिया আপোনালোকে সেপাৰেট ষ্টেটৰ নামটো কি দিব আপোনালোকে এতিয়া ঠিক কৰি লওক ম'পেন কিন্তু বহুত হেৰিত গৈছে আপোনালোকৰ বহুত তাৰমানে হেৰি লৈ গ'ল পিক হৈ আছে আপোনালোকৰ আন্দোলনটো চব পিনে মানে হেৰি আমিতো লিখিয়ে থাকোঁ ডেইলি প্ৰচাৰ বহুত হৈছে এতিয়া নামখিনি ওলাই লওক নানিবাই আপোনাৰ মতে কেনেকৈ হ'ব লাগে নাম্বাৰ বেদে বনাওহাই ঘনশ্যাম পৰদেশিয়া মোৰ মতেতো আৰু কি হ'ব আৰু এইটো চাওক পেপাৰত আপুনি কি নাম দিছে পেপাৰটো নানিবাই বড়োলেণ্ড টাইমছ এই টাইমছটো বাদ দিয়ক এই বড়োলেণ্ড শব্দটোকে আপোনাৰ লওক আৰু সেইটো মষ্ট একচেপ্টেবল হ'ব হয় নেকি যাবাই হয় নেকি তেতিয়াহ'লে মই সেইটো অনুভৱ কৰা নাযায় নাই এইটো আপুনি জানি বুজিয়ে সেইটো এনেকৈ লিখিছে আপুনি পেপাৰটো ওলাইছে আপুনি বড়োলেণ্ড টাইমছটো পাৰ কৰিছে আপুনি না এইজনে আচ্ছা ঠিক আছে মোৰ ধুবুৰী জিলাৰ বাছবাৰীত এইবাৰ কনফাৰেঞ্চ হ'ব সেই কনফাৰেঞ্চতে মই ডিক্লেয়াৰ দিব পাৰিম আৰু তেতিয়াহ'লে আপুনি দিয়ক এইটো দিয়াৰ পিছত মানুহবিলাকৰ কি হ'ব চাব আপুনি ফূৰ্তিত তাৰমানে পাগল হৈ যাব বুলি নাপায় नंगौ जेब्ला डिक्लेयार होबाय माने एजुकेटिव पास होना लानानै डिक्लेयार होबायना नो बड'लेण्ड नो रेस्ट बड'लेण्ड